गोलाव जाजुलायबाय फुला एकदम बाराय दसेनो खालामबाय थाबा साबोन हांगारा हो मोजाङै बिदिलै माथो होमबालाय बिलिरबायसो थाद' जाब्रा राख'ना हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिट खेबसे बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होनना सानो थुदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो सान्दुं दुंदो दिनै बोथोरा लोगोफोर मा दासो सा लोंखांना आरो मा मेगना थेन्थ'लायबाय रखम एनफा नै मा जबाय थायो लिलाय टाइमा खाथि जाखो बावहाय 8:30 जाबाय थांफादो सगाव बिखा फिजुना अर्डार होफैलायदो खोनादों ए बिखा फिजुन किडनिखौ हाखावनानै फानना जायो थां नोंसो होनदो बिखा फिजुनखौ जाबाय थानांसिगोन होननानै ओमफ्राय मा थेन्थ'ल'बावलाय थांबाय सगाव सान्दुं दुंदो आरो गरम जाखागोन दा आं जि जोम सुनोसै हाबा मावनोसै दे थांफादो सगाव नोंसोरनाव बायो थायो बिसिनायावबो बिसिना साफा खालामनो मोना इ थाबाथाय इ जिथिया ओंखारलाङो होमबासो साफा जायो थांबाय मानो थांनांसौ बिखा फिजुन लायफेरो नोंसो जानो मोजां मोनो गोलाव जाजुलायबाय फुला एकदम बाराय दसेनो खालामबाय थाबा ओमफ्राय फाफ्रा थादो आइ हाखांबाय लोगोफोर नायदो अखा बार दोनफिनजोबलायगोन इयो हाजोबना होबाय नियमान खामानि मावबानो बिराद गरम मोदोमसंलै सान्दुं गोसायाव अमा आदार हैलायबाय ओमफ्राय जानाय लोंनायखौ थब तयार खालाम जानांगौ ओइनिफ्राय मैदेरफुल खायना लायथां खायनोसै मैदेरफुल सयाबिन ओमफ्राय मटर तड़का बानाय बिराद गरम मोनखादों एख' मोनासै दिनै सगाव फ्रिजखौ दाहोनो हागौ नै जोंहा खासेया मालाय जाबोर सिबसोदो फुल हानानै मोजां सिबा मानो मा गायलां गुयलां आखाइलाय मा फारसे गायलां लांथार' हा गरम मोनदों बिदि मावनांगौ होमबासो गोलोमदै ओंखारबासो देहाया माबा जायोना दा आरो बेलासे बडि माबाबा दा सिबनायावबोथ' मोनसे एक्सारसाइस जागोन ना देहाखौ मा आखिखौबो सिबलायोलै गरमलै गरमथार सान्दुं दुंनायालाय गरम जाया माथोलाय ओइ सिंखिनो थाबोजोब्बाय इफोरबायसा खस्थ' खालामनानै माबा मोनजानांगौ आरो जेनेबा बेदरफोरजों मोजां मोनजानांगौ आंथ' बेदरखौ जाखायोआनो नोंनिफ्रायथ' खानसेबो मोनजायाखै बेदर नोंसोर लाबोनांगौ बेदरखौ हिन्जाव बेदर बायो सोरबा आरो ओंखाम खैदो दे थाब संसै संनोसै संनोसै नियमानानो स्पिसि हो जाबाय थायो इ माखा फुल हाबाय एबा मा खायो मोननैयानो इ गरमाव हे जाबाय थायो इ माखा नुवाखै नों बेसे हादों नुवाखै जमा सुना दोन ए माबा सिबला सिबसि इखिबो सिबलालाय हिन्जाव सथ्रिसो बाला इखौनो दे सिबना होदो रंजा ना सिबना होदो रंजानो नै जोंहा सैमा मासे फैलायबाय मा नाम बायो सैमा नामा कलिनो कलि आया कलि होनदो मानो फाल्थुं गाना नोङो फाल्थुंबो गाना मोखांबो सुबावाखै इ मोखां मायबासो सोरबा फैना थाफायदो जानाव आलाय सिलाय सैमा मासे लान्थं थं थाबाय थानांगौ फाल्थुं गानना फै थां मोखांबो सुवा मोनबो सुवा नङा हाबा मोनसै लिलिनो मालाय लोगोमोन हे जिम जुमनो बिराद गरमखा खिन्थु
दुगैनोसै आं आरो दुगैखानोसै ओइ गथ'ला थांग्रा थाङा नों लांथं थंनो फालथं नाबाय फालथं नाबाय दिनै रामिगवा दिनै मालाय रुटिन खालामलायदो बेदर मोनजालाबा सप्तासेयाव खैबार होनदो बेदरा सप्तासेयाव खननै बेदर मोनजासिगोन बुधबार खनथाम मोनजागोन बुधबार आरो शनिबारै बेदरा पारमानेन्ट थाखाबाय ओमफ्राय खनसेया मालाबा माबार खालि माने कुनु गेरेन्टि गैया आरो माला जानाय जायो ओरै बिसा मिया रुटिन खालामदो मिनि रुटिनखौ नायनि बेसे दिन सोलियो आलासियानो थांगोन आहा ओमफ्राय निरामिस खालि दिनै दाउदैमोन दा गैयाबाबो मोनायाव मोनजागोन दाउदैखौ ओमफ्राय सयाबिन खान्थाल बेगर दालि मटर पियाज बाथोन दिंखिया सोरबा दोनलांखोना पियाज बाथोनखौ लाजोब्बाय गावसोरसो आं जानो हानाय नङा दे सप्तासेयाव बेसे सप्तासेयाव बेसे होनदो माया बेदर मोनजायैखो सप्तासेयाव खनथाम मोनजागोन खानब्रै थानांबाय निरामिस दाउदै मोनजागोन नाया मोनजाया होमबा थांना फैनाय जागोन बाथ्राया आं बुङो ओंखायनोथ' आं जानो हानाय नङा दानि जासिमाबो खद मोनजागोन दिनैल'सो खद मोनजाबाय खदा मोनजागोन आरो दा हराव मा जालायगोन दा हराव ब्रयलार फैगोन दा हराव दाउदै बेदर मोनजायो ने ini मावजिया गायौ ini बाथ्रा रुटिन लिरना दोनलायदो टेबोलाव जेन आराम खालामगोन बायदि सप्तासे खालामना खालामा नायो नोंखो सप्तासेखौनो सोलों खाननै खानथाम गाबोननो दायनो बेदर लाबोगोन नों आंथ' हाखायो आलासि फैबा ओमफ्राय आलासिफोरा बेलेग जाबायब्रा उफाय गैला जानांगौ जाबायना गुदुंथारलाय दासो खांना माबादों हा खद जादों ना जादों बिराद खद जादों गुदुं जाबासो जानांगौ प्रटिन थायो सयाबिनाव मिथिबायना बिराद जानोसै आबो जि मानसिया सं जानानै पुस्ता निरामिस जाना साफासो नुदों मानसिखौ अ जागायानो सेस जाजोबथारबाय अमा दिनै हा रानबायना अखा हाबाय नालाय मा नाम इनि नामा नेवला इलाय मटु खाथियाव अरा मानो इसां जादायाथ' अमा फिसाया इयो ओरैनो बिगिना खालामजोबसिगोन आदार माखा इ मासेया मा देरनो रोंला इयो ने देरनोला भिटामिन बायना फैनो बाय थादों आङो देरगोन इयो देरदो दै बेखौ मोनथानायखाय ओरै माबा मोनदोंलै सिल सिल जादों आरो मासे लाबोदो नोंसो मोजांसो होनदो फैसा मोनगोन नासो ओइफोरखि खालामबाय थानांगौ हाग्राफोरखि गैया हराखै ओइ खान्थाला सं सायावबो दोङो खान्थाल नै मासेया आंनि नै नोंनि नेवलाया इखौबो आंसो बासिना लाबोदो सं ओइसो गोदोरसिन जागोन एमसिआर इयो माने खेमा नांजोबदो माने खिलि नङालै गेसावबो सब बुस्थुआ सेवनायना सब माबाजोब्बाय बिलाइ सेवनायफ्रा माना आनजान नै हौवाया खानसिखुरि हेल्प खालामना होदों आंनो आमफ्रायसा खय खामग्रा नों बुंगोन आं लासिन सुग्रा आरो देब जरायनानै मावनो दोनखो खथाय फैलायबाय खोना गासिनो नै खानसिखुरि होसोदो साबोन हांगारा हो मोजाङै माथो होमबालाय बिलिरबायसो थाद' जाब्रा नाखौ नाखोना बिखौ हरबाय थांफै दुगैसाव थांफै हरदो खोमालै
Tuh, tambahin jauh ya. Berarti Dale. Langsung sudah. ang funau sih Langsung sudah. Masih gedera aku tuh soleh pasnya nama. Arang mau nang ke sukamani sini. Ang deh kalau langsung sih. Pulang funau itu. Aji mau tuh sih. Jatuh ada. Ini matang mak kurang sih tangan. Ini tuh ini kade, bayang tap subunan nih. Tap sudah. Tap sudu balik mantrana. Neng ikut ni nangan kaya, nus siapa na seklewun betah yang. Angni jibu sudu ke sob seklew ramju. Yaudan na kaya nus siapa ni na ang birat thang nabai. Hei, ang birat rak jeng dekin tu kaya ni. Talai madu thang na kang lay. Bufur tu thang nabai yang, bufur tu bayu. Bisa rupa, mudah berkara, kurang mudah berkara. Mudah berkara, bawa ukra tahu ni. Kia betul. Urusan dohun kade. Bali. Tangda madu ba. Hasilnya bi nengke angni bustu ke nengkeun kaya nge. Seklew laman nane. Ujung lam nak doni na mak kontan ujung lam bitai. Nang balik mantra nasi. Numpayasin. Mas tu dress rana kini ang keraka seng sedemen. Tapi man kupur gando. Iya bapak kan lo. Nggak ya ba, si mau thang nendu gang ni tham deng kai. Man sro sui deng kai. Kotok mojang ni kese. Gang si kalau kan tapi tayo. Putra malaba dunga malaba ukai. Mas tu raka seng plus agen. Sel kena kupra. Kalau dilala kan bay. Neng kotai jam subuh tadi neng man gang beri gang ba. Biasa neng dia. Serba di subuh hangon. Kapan malapun, ini malapun, mabika, tau. Di lima tahun ini menjauh tu. Di menjauh deh. Usia masih perlu dia bisa masak. Kalau dapur mau thang nani mulai main balik cara balik sih kan. Aja orang masih Ada. Ini mana? Prison kalau makai. Bila nggak? Kalau deh. Man selesai kan nang dress ke kan sukan tapi tak. Ini dia mak kita sampai. Jalan pada. Puska. Mithai. Kau leh kacau kan? Hang mana kau leh kacau lah apa itu? Mithai ke hang ya? Yang ngerti ni kan macam ni besula, khosula. Macam besula. Gaksum setan sih kenang ya. Nah. Logoफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयार खालामना हो किन्तु सेंग्रा लोगोफोरखौ बुंदों अलसियानो जाबा खालामना हो इफोरबायसा मिथाइ रायख' बेदर रायख'